दासिमबो नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ भुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि नैबे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों गोसोनि खोथा। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों रिंखां खाख्लारि, मनिका, नेहा, जोदोब, मिजिं, राहुल आरो बिरदाव। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों लोगोफोर। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिंखां खाख्लारि। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों RK आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलनि नैबे भिडिअनि लिंकखौ डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनदों। नोंथांमोना डेस्क्रिप्शनाव थांनानै बिथांमोननि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअ लानानै फैबाय थायो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि नैबे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थागोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो नोंथांमोना मिथिगोन गोदान गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होयो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै।